So hello everyone, welcome back to my channel. Good morning. Gestik जानानै मा जाखो ना पाया? हा? Gestik जाना मा जाखो? माने माबाद्रायबाय नामा मानो मोनलायो जाद्रायना लाद्रायबाय नामा गेस्ट्रिक जाबाय आरोना ओमफ्राय दायो न'आव हायनानै जानो हाला आरो स' दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा होनो स' चलो नायलांबाय थादो दिनै मा खालामनाय जायो मा खालामनाय जाया नायनोसै आरोना दिनैसो माने न'आव ब्लग बनायनाय जादों आरो दुंहा थानानैबो बेसे बनायनाय जायाखै माने ओरैनो मालाबा टाइम गेजेर खन्द'आव बनायनायमोन आरो स' चलो नायलांबाय थादो दिनैखौ बिथिंजाय बुहुद गोबावनि गस्ला हारि दोननाय मा दोननाय माबाखौ माबाया माने हनै सुबाय थानांदों आरो बेहा दख'नाखौथ' गानायानो जायाखैमोन दुंहालाय जलंगासो गानबाय थानाय मोनदां ओमफ्राय बिथिंजाय दोङो मेरला दोङो बेहा साफा नुजोबलायदो आरोना ना जागाखो बिथिंनि मालखौ माने आं माबा खालामना दोननायमोन नालाय मानो मोनलायो बिखौ सनना दोनजोबनायमोन ना ओमफ्राय सनना दोनजोबनायखौ माने इयाव जमा खालामना बुथुमना दोननायखौ बेयाव सावबाय आरो स' सावनायखाय दायो मालाय साफा नुबाय आरो ओमफ्राय बैयाव माबा दोङोमोन थालिर दंफां दोङोमोन आरो ओइ खनसे गेजेर खन्द'आव आङो मोनबाय होननानै थालिरखौ गेजेर खन्द'आव माने थाब स्र'दांना होनायमोन आरो ओमफ्राय बे माला दायो हारसिंनो गुलुंना थाबायना आरो दाखालि ओमफ्राय माबाना दोनदों मा होनोमोनलायो फिथाइखौ माबाना दोनदों आरोना बरियाहै माबाना दोनदोंनो गिनायबो लांलायलाङोलै बेफोरावहायनो जिबौ थालाबायो नालाय ओइलाय नै लागाव थांमारबाय दाखालि ज्राव गोलैमारबायदां बरियाहै माबाबाय माथो गिदिर दाखालि माने आं माबाबाय बेसां माबायानो जायाखै आरोना गिदिरानो जायाखैमोन एसां गिदिर जायाखैमोन ओमफ्राय मा फैसा माने दानस'फ्लांबाय आरो मामियाबो होनबाय नालाय मामियाबो मिथिया बेहाबो दांबाय ओइ माबादो होननानै माबाना दोनदोनानै ओंखायनो माबाना दोनबाय आरो हाख्लायना दोननो नामायनायमोन ओमफ्राय माबाखौ खबसे होनायमोन आरोना मानो मोनलायो थालिर माबाखौ माने खनसे थाख्ले होनायमोन आरो थाव होयो ओमफ्राय दा बेनो माबाबायदां सेवबायबायदां ओमफ्राय थांबाय आरो दायो बरियाहै सेस जाबाय ओमफ्राय माने न' खाथियावनो खाथियावनो माबा जायो आरोना मानो मोनलायो लखि फुजा जायो आरो ओमफ्राय बेयाव गिर दामगासिनो गिर दामफ्रावगासिनो आरो ओमफ्राय मा जागोनथाय कपिराइट फायाबानो जाबाय आरो स' आपल'डखौथ' होगोन होनानै कपिराइट फैबायबाबो दांना होनोसै आरो थांनानै माथो मा खालामनो उपाय गैया ना हा मेचिन चालु जाबाय हा नोंहा दाउ बियो माने माबानि थाखाय माबा लाबोदोंमोन आरोना दाउ जोलै मा जाखो माबायानो न'नि दाउआनो खेबनानै दिरुंखौनो बस'नानै खारना थांबायमोन ओमफ्राय उनाव मामा दांदोंसो नालाय फिनाव दलद थाफायफिनबाय सिगाङाव बिदि गैया माने बिदि दाउ गोदान लाबोबाबो बिदि माबा खालामामोन आरो बेसे माबा खालामामोन दानिया बिराद जाबायना दाउ माबाफोराबो न'आवबो दाउ बिमाफोराबो जाबाय बेयावनो हाबसुना दङमोन दांलै मा थांथाय बेसेरा न' सिङावसो थानानै दङ आरोना उपाय गैया बेयावनो हाबसुना थानानै पुरा माबाबाय थादों आरो बियो जाबाय थादों हनै लागाव बेयावनो आदार होना दोननांबाय बेयावनो साननै सानथामसो दोननांगोन आरो साननै सानथाम माने दा मोनाव माबाना होगोन सिनायखायो आरो आथिङाव माबा दङ ना मानो मोनलायो जिदुं दङ ओमफ्राय जोंनि साइडआव बर्तमान दायो जोंनि साइडआव दङ ना गैया बेखौबा मिथिया आरो दा गामिनि सोरबाफोर भिडिअ नायोबा कमेन्ट खालामबा गम मोनगोन आरोना सोरहा दङ स' आन्दाज मथेयावथ' दायोथ' गैया हेन सानांदो आरोना गुफुरल' एन्था दाउ बिमा माने मा होनगोनथाय बेखौ मिथियालै दाउ आरो दाउ जिखुनु दाउ हिनजाव
दाखालि एन्थाब बनायखांनानै मा बनायखांनानै आग्लायनानै गुरदैदों ओमफ्राय माबादों होनायमोन आरो माबाखौ मा होनोमोनलायो नारेंखलखौ गुरदै होफाजाबनाय आरो एसे स' गोथाव मोनजायो ओमफ्राय आग्लायनायखौ मा खालामना दोनदों थायो नै बरिया माबानाय दोनदों आरो बेखौ नारेंखल लादु खालामना दोनदों नारेंखल लादु ओमफ्राय मैया लाबोदोंमोन सिंग्रा जानो होननानै लाबोदोंमोन आरो सिंग्रा ओमफ्राय बेयाव मा दङथाय बेयावथ' गैलादां बेयाव खावसेफोरल'सो दं मा पेरा सेरा माबा माबि नोलै ओमफ्राय गजा सजा बिथिं माबा माबि दोङो ओमफ्राय नै लादुआ बेनो बरिया गोथाव मोनजाखायो आरो आं दायो गेस जानायखाय गैया मोनजाथ'वाखै गेस जायामोनबाथ' जाबायमोन आरोना बरिया जाखाबायमोन जोबजोब्बायमोन दायोहालागै दाखालि माने मिया हायदोंना मियानो हख्लायजोबनाय जाबायमोन आरोना जोबसिगौमोन आरो बे माला सेस साफा क्लियार जाजोबसिगौमोन ओमफ्राय थिंजाय लाबोदो नै हाय रे गगा मोननायदों लाबोदों गेस्ट्रिक जानायदों लाबोदों थैगोनसो मोनलायलायदो बे मालखौ लाबोदो आरो मा होनो थायो बेखौ थास' फिथं मा होनो ना मा मिथियालै स' दिनैनो खायद' रायजोफोर नायनोबा मा खायद' आंथ' जानोनो हायाखै उदै हगारलेले मोनबाय थादो लेस्रा भाजा बेखौबो दंफांनिफ्रायनो लाबोनाय जि फिथाइया जि गिदिर जाखायो ओमफ्राय माबायाबा दुमब्रा जायो आरो गोलाव जाया ओमफ्राय बिथिंजाय दालिदों ओमफ्राय माबा थारुनदों ना दालि ओमफ्राय थारुन ना बियो थारुन इन्था जा मोजां जाखादो आरो बे थारुनखौ आदै नानिफ्राय लाबोदों होननानै दोनो आदै गेजेरनो आदै माबा मा होनोमोनलायो आदै बाबानि फंबाय उन्दैसिननिफ्राय स' लोगोफोर नै माबा उनना लानाय आरोना मा होनो सामब्राम फानलु ओमफ्राय मस्ला मस्लि होनानै उनना लानाय ओमफ्राय दाउदै बिथिं दैनि नुखादों स' बिथिं दायो नै बरिया जाबाय आरोना हख्लायनोसै दायो सासेयाबो दुगैखांबाय मा खांबाय गासिबो माबाजोबखांबाय ओमफ्राय दायो जानोसै खुरनोसै मानोसै ओमफ्राय जानोसै आरो दायो बरियाहै आसार थासार हारि लालायलायनानै बरियाहै जानोसै खुगायाथ' जेबो टेस्ट गैखाया लोमजानायखाय ओमफ्राय इथिं जागासिनो आरो इहा मालाय थारुना आदै गेजेर नाहा माबा आदै उन्दै नाहा लाबोनाय ना इसानिफ्राय लाबोनाया दा स' बेहाबो मालाय नै दाउदैया दोंलायलायो नै मालाय इनिया एक्सट्रा आरो बेलेग इनिया दाउदैया जोंनि होनसा नङा जोंनिया जाहैबाय नै इदि भुजिया खालामनायसो आरो गोथाव माबाया गोथाव मोनजादों आरोना आंनि एवनायखौ गोथाव मोनजादों माने माबाया दाउदै भाजिया ओमफ्राय बिदों आरो माहाय होना होनसै आरोना ओमफ्राय नै दायो बेसि गैखाया नालाय माबाल'खासो भुजिया खालामनाया बेसि माबा जाखाया आरो माहायल'सो जाखायो स' माहाय जानोसै आरो बेसेबो होजाया मानो होननानै होनबा है साला बे इसोरा माबा दोङो ना बेहा माबा दोङो मानो मोनलायो नै मालाय बरिया दोंखायो आरोना एक्सट्रा दाउदै दोंखायो नै मालाय जि मोजां दोङो मालाय ओंखायनो माहायल' होजाबाय आरो आं दा बेसे होजायाखै ओमफ्राय बिथिंजाय खुरसिगोन हनै स' दायो खुरना लानोसै माना लानोसै मिथिखायो मैगंखौलाय स' थेंक इउ एभरिवान दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय माने आं माबानि थाखायसो माबादों आरो बेसे आंथ' मोजांबो जाखायाखै नालाय माबाया लोमजानाय मानाया स' बिदिनो बनायबाय आरो माहाय माखौ मोना स' दुरबल मोननायदोंनो मा होननो मा थानो जायो आरो स' मोजां मोनदोंब्ला माबाखौ एसे लाइक शेयार ओमफ्राय आरो साबसक्राइब खालामनो दाबावसै आरो ना ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना मा होनो मा फैसा नुदों नायलाय इखो गायदे दे